थाइजौ खाजि जानो नागिरदों जोंहा नै थाइजौ खाजि नै मोनहांबायानो गोथाव जानोसै जोङो दिनैसो फार्स्ट जागोन खदैसो गग्रोखाबाय मोननै जात माबा डिजाइननि जानोसै जोंना मोननै डिजाइन हानाय नै मोनसेया बिदि हानाय मोनसेया नै बिदि नै बिदिया मन'बानो जायो बैजा अरनांगौ आरो एसेसो मबाइलानो जाया आरो ओमफ्राय नै खेबगासिनो उर्मिमालाया भिभ' आब' मबाइल ग्रेन्डाराव होनानै लानोसै मोनजोब्बाय सिनि संख्रि बानलु कालार हालदै बरियानो जानोसै सिनि नांगौ जाबाय कमप्लिट हानो हाजोब्बाय बांद्रायोलै गोखैयाव नांगौ बांद्राय सिनिखौल' होग्रोजोबदों गाहायाव खेबबाव साइज नुनायखौ बानलु होयैखौ साखिनायदो संख्रि नांदोंना खेबनो रोङा साखिग्राखौबो खेबनो रोङा जानो नांला दे नांबाय बरिया जाबाय बिमाबो बेखौ होदो बानलु होआखै मा नाइस ने होजोबबा बानलुआ साइडफोरनिखौबो खेब्रा दे होनबालाय बानलुआ हागोन बिदि जानो बायदि माबाया नै संख्रिया 다운되시네.